खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि गासैखौबो आं गिबियावनो बरायना लाग्रोबाय। दायो जों दंफैयो गफुर हालामनि सिङाव थानाय दैमालु जोहोलाव गेलेग्रा फोथारनि बड'फानि मुसुखा गुदियाव। दायो गफुर बियाब इउपिपिएलनि बिजाथि नित्यानन्द बसुमतारी बिथाङा गावनि रेलि आरो लोगोसे बड'फानि आदर्शखौ लानानै दिनै बड'फानि खाथियाव फैनानै बड'फानि सिमां एबा थांखिजों दाजानाय इउपिपिएल दोलोआ दिनै रेलि लानानै बड'फानि मुसुखा गुदियाव फैनानै बड'फाखौ मान बावफैदों। दिनै बिथांमोनजों लोगोसे आं दंफैयो। दायो आं बिथांमोनजों मिथिनानै लागोन बिथांमोना दिनै गिबि खेब रेलि लादों। दायो बेयावहाय जोङो मानि थाखाय बे रेलिखौ लानाय जादों आरो लोगोसे मा जाहोननि थाखाय इउपिपिएल दोलोखौ दानाय जादों आरो लोगोसे बिजाथि महरै बिथाङा माबायदि साखाफारा जानानै दङ आं बिथांनि सेराव फैगोन। लोगोसे आं बिथांनाव सोंगोन दिनै नोंथाङा रेलि लादों लोगोसे बड'फानि मुसुखा गुदियावहाय बिबार बावफैदों। मा बिथांखि लानानै नोंथांमोना बेखौ बे हाबाफारिखौ लानाय जादों? गिबियावनो आं खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। जोङो नैबे फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव नैबे 72 नं गहपुर बिधान सभा समस्तिनिफ्राय इउपिपिएल दोलोआ जोंना बिजाथि फसंदों आरो बेनिनो आङो इउपिपिएल दोलोजों सायख'जानाय सासे बिजाथि। आरो जोंनि थांखिया बेनो जे जोंनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि गहपुरनि 28 गामिखौ सोसननाय जादों, नाथाय बे आबुं महर मोनाखै। बाव खावसेल' गामिया सोसनजानानै बाव जोंनि बिटिआरनि थाखाय आलादा जोंना माने कनस्टिटिउसन जायाखै, बाव भिडिसि जायाखै आरो बाव मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप जेबो जायाखै। बिनिखायनो जों बिटिआर सुक्तिखौ आबुं महर होनो थाखाय आरो लोगोसे जोंनि बे गहपुर ओनसोलनि जि माखासे जोंनि समस्या बे समस्याफोरखौ गोख्रोङै दैथायनो थाखाय जोङो गोख्रोङै जों बाहागो लानो थाखाय जों ओंखारदों। गहपुरनि जानानै गिबि खेबनि थाखाय जोङो बर'नि जि राजखान्थि बे राजखान्थि हान्जायाव थोंजोङै बाहागो लानो दिनै गिबि खेबनि थाखाय आंखौ बिजाथि महरै फसंनायनि थाखाय आङो जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो बारग' बिटिसिनि चिफ आरो लोगोसे दानि रायजो सभानि एमपि बिथांनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय जों गहपुरनि जानानै साबायखर बावहरनाय थाबाय। आरो जों फैबाय थानाय समाव बेखौनो हास्थायदों जिहेतुके बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिजों दिनै बे इउपिपिएल दोलोआ दाजानाय। आरो मख'नांगोन जे 1998 मायथाइयाव बे ओनसोलाव गोबां मोनसे गिदिर दाङाबाजि जादोंमोन, जाय दाङाबाजियावनोखि जों 534 सा सुबुंनि जिउ खोमाना लानो गोनां जादोंमोन। आरो बे 534 सा जिउ गोमानायनि थाखायनो दिल्ली गभर्नमेन्टआ बै बोसोरनिनो 1989नि 28 आगस्ट खालि फार्स्ट खेबनि थाखाय बर' जाथिनि समस्याखौ सावरायनो थाखाय ट्राइपार्टाइट टकनि बेबस्था खालामदोंमोन। आरो बिनि उनाव बिएलटि आरो एनडिएफबिनि आन्दलनाव गासै जोंनाव 2000निबो बांसिन सुबुङा जिउ बावनो गोनां जायो। नाथाय जोङो आबुं महरै बिटिआरआव हाबनो हायाखै आरो हाबैनि थाखायनो जों दिनै आइसलेट जाना थानाय बायदि जादों। बेनिखायनो जों गोख्रों मोनसे आवाज दैखांनो थाखाय गणतान्त्रिक भाबै आवाज दैखांनो थाखाय जों खौसेयै बे बर' जाथिखौ गहपुराव जोंनि थामोनथानि थाखाय जुजिनो थाखाय जोङो राहा लादों। आरो बिनिखायनो जों आसा खालामदों रायजो राजाखौबो जों खावलायनो सानदों बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि आथिङाव जोङो गिबियावनो आर'ज गाबदों। बिनिफ्राय जोङो गोथार थांखि लानानै आवगायनो सानदों आरो जों आसा खालामदों एबार बे गिबि खेबनि बिजाथि महरै होनायखाय मानसिनि मुं बा माबाखौ बर' जाथिनि थामोनथानि थाखाय गासैबो ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै जोंनि गोख्रोंथिखौ फोरमायगोन होननानै आं आसा खालामदों। जेखौ जोङो मिथिनो मोनो बिजेपिआबो गोबां सम बेवहाय सरकाराव दङमोन, नाथाय माखासे जौगालु खामानिखौ मावाखै। दायो नोंथाङा माबायदि खामानिखौ मावलांनो सानगोन इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि जानानै उननि समाव? जोङोथ' गिबियाव जोङो बे ओनसोलखौ सोसननाय, आबुङै सोसननाय, गामि सोसननानै माखासे हाबबाय माखासे हाबाखै, बे गामि हाबनायखौ सोसननायनि थाखाय जा आवाज दैखांनांगौ, जा बेबस्था लानांगौ गणतान्त्रिक पद्धतिजों बेखौ दैखांनाय। आरो जों जिहेतु 125 बिल एमेन्डमेन्टनि थाखाय बे इउपिपिएल दोलोआ आवाज दैखांबाय थादों, बेयाव हेफाजाब होनाय आरो लोगोसे नैबे 6 जनगोष्ठीखौ पलिटिकेल खालामनानै जोंखौ लोरबां खालामनो थाखाय जि नाजानाय बेखौ पार्मानेन्ट सलिउसननि थाखाय जों बेबस्था लानाय। आरो दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा मोनसे बाथ्राखौ खिन्थु बावना थादों। जों नुदों जुबिन गार्गखौ बुथारनाय जादों होननानै, नाथाय बे बुथारनाय जादों होननानै दिनैसिम रावबो सुबुंखौ मोजाङै दिन्थिनो हायाखै जे बे सुबुङानो बुथारथारदों होननानै। बेनिखायनो जों सानदों
जुबिन गार्ग बायदि मानसि सासे आसामनि सासे मानसिखौ माने जि मानसियानोखि बयजोंबो गोसो गोरबोआव हाबना थानाय बे मानसिनि थाखाय जों न्यायनि थाखाय जों आवाज दैखांगोन। आरो लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय दिनै बिटिआर सुक्ति जालांबाय। जोङो नुबाय सासे जोंनि बर' हारिनिनो मोनसे बिग्रायारि दैदेनगिरि रन्जन दैमारिया दिनैसिम उदां नख्राङाव नुजाफैयाखै। बिनिखायनो जोङो ओइबार जुदि बिटिआराव बिटिआरनि गेजेरनिफ्राय जों जुदि दा 15 जिथुनिखि समस्ति दं बाहेरायाव जों 3 जन होदों गासैबो जुदि जोङो देरहानानै जुदि आसाम बिधान सभायाव जुदि जों मोनसे जुदि किं मेकार बा माने फेक्टर जायोब्ला जोङो रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनायनि सान्ति सुक्तिनि गेजेरजों जेथे मख'नाय दं बेखौ बेबस्था लागोन। नोंथाङा रन्जन दैमारि होननानै रायखांदों। रन्जन दैमारिनि न'नि जाय अनजालि दैमारि बिथाङा एपिबि दोलो दादोंमोन। बिथाङा दायो हाग्रामा बिथांखौहाय सापर्ट खालामदों। दा बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? बिथांमोनहा जों बुंगोन बिटिआरनि जिथुखि राजनिति बर' जाथिनि राजनितियानो माने नेसनेल हाइवेनि बे गेजेराव लाइनार बायदि जों नुयो। थारमाने गारिया स्पिडआव थांनोबा लेफ्ट राइटल' जायो। दिनै जों नुदों खाम्फा बरगयारिया बिपिएफ दल नागारनानै इउपिपिएलआव फैबाय आरोबाव बिपिएफआव थांफिनबाय। दिनै चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव फैबाय आरो बिपिएफआव थांफैबाय। एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि सिगनेटरि धीरेन बर'आ बिपिएफआव दंमोन इउपिपिएलआव फैबाय आरो बिपिएफआव थांफिनबाय। बे रोखोमनि दैदेनगिरिखौ आं खावलायनो सानदों। दिनै आं गहपुरनिफ्राय खावलायनो सानदों जे बिथांमोना बे सभाब चरित्रखौ गारनांगौ। बर' जाथिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जि माने बर' जाथिनि समस्या बे समस्याखौ दैखांनोबा नोंथांमोना गासिबो थिग जानांगौ। बेनिखायनो आं खावलायगोन बे रोखोमनि सभाबखौ गारनानै मोख्रा बारनाय बायदि बारनाय सभाबखौ गारनानै जाहाथे मोनसे थि गरन्थ लानाय राजखान्थि खालामोबासो जोङो देरहानो हागोन। थिग बिनिनो बिदिन्थि बायदियै दिनै रन्जन दैमारि आंगो बिनानाव अनजलि दैमारिया जि लक्ष्य आरो उद्देश्यजों एपिबि दादोंमोन नाथाय दिनै काउन्सिल इलेक्सननिफ्राय बेखौ माने बे बनजार सुखुमानाय बायदि सुखुमानानै सिरि थानाया जोबोद दुखुनांथाव न'खरनि मानसिया आरो लाजिथावनाबो। खिन्थु जोङो सासे संग्रामि मोनसे सासे लोगो हिसाबै जों लोगो मोनलायनाय हिसाबै आं बड'फानि जि 1987नि माने आन्दलन बे आन्दलन जुरिजेननायनिफ्रायनो आङो दं। आं आनडिभाइडेड सनितपुर डिस्ट्रिक्टनि एबसुनि प्रेसिडेन्टमोन। रन्जन दैमारिखौबो लोगो मोनदों। बेनिखायनो जों दुखु नांदों सासे फाउन्डार एनडिएफबिनि जा प्रेसिडेन्ट बे प्रेसिडेन्टआ दिनै बैफोरबायदि मोख्रा बारनाय लिडारनि थाखायनो बिथाङा दिनै जोबथेसालियाव दिनै थानो गोनां जादों। आरो बेखौ उदां खालामनाया जों बयबो बर' दैदेनगिरिनि थांखि जानांगोन। नंगौ गफुर बियाब इउपिपिएल दोलोनि बिथां जाय बिजाथि बिथाङा रोखायै फोरमायबाय जे जोङो इउपिपिएल दोलोखौ मानो दानाय जादों आरो लोगोसे इउपिपिएल दोलोआ गफुराव जोनोम मोननाय जाहोननिया जाहैबाय जोंनि माखासे गामि आरो लोगोसे जोंनि माखासे थाबावनांगौ खामानि बैफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बिथांमोनहाबो जुजिगोन होननानै बिथांमोना खावलायदों। लोगोसे माखासे बाथ्राखौ फारि फारि बुंफोरनानै होबाय। बेनि थाखाय बयखौबो बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।